गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गोजोंजुलि गामियाव थानाय गंसेल' दालाङा अखा हाबाय थानायनि जाहोनाव गिसिखानानै बायलांबाय। हान्था मेला खालामनायाव मैखोम जेंनायाव ओनसोलनि सुबुंफ्रा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय अनसुमैनिफ्राय राङापारा हान्था मेला खालामग्रा गोजोंजुलि गामियाव थानाय गंसेल' दालाङा जुब जुब अखा हाबाय थानायजों गिसिखानानै दिनै बायलांबाय। बेबायदि थासारिखौ लानानै दायो गोबां रायजो राजा जिंगासिनानै दङ। बे ओनसोला 75 सुतिया बिधानसभानि एमएलए पद्मा हाजरिकानि सिङाव गोग्लैयो। नाथाय 20 बोसोर खुंथायाव थानानैबो बर' ओनसोलाव जौगानायनि जेबो खामानि मावाखै होननानै जायगानि रायजो राजाफ्रा फोरमायो। जौगालु खामानि मावनायनि सोलाय एमएलए पद्मा हाजरिका बिथाङा बर'नि हेंथा आरो मोनथायखौ होबथानायनि सायावसो गोख्रों खामानि मावदों होननानै मिथिनो मोन्दों। क'क्राझार साइ स्टेडियामाव उरिष्या इउनाइटेड एफसि आरो बड'लेण्ड एफसिनि खौरांगिरि मेल। क'क्राझार सनि साइ स्टेडियामाव सोलिगासिनो दङ एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर गेलेनाय 130 डुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट। गाबोन एबा 19 आगस्टआव बड'लेण्ड एफसि आरो उरिष्या एफसिनि गेजेराव बेलासिनि 4:45 रिंगायाव जागोन। गाबोननि जानो गोनां डुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि हाबाफारियाव बड'लेण्ड एफसि आरो उरिष्या एफसिआ राफोद गेलेनायखौ दिन्थिफुंगोन होननानै रोखा बुंथियो। तामुलपुरनि तिनिपुखुरियाव गिख्रंथाव मरेल पुलिसनि जाथाय। BTRआव रैखाथि गैयै जादों बर' फिसाया। सिखावनि सन्देहआव सासे लाइमोनखौ बुनानै जिउ फोजोबदों। जिउ गोमानाय लाइमोना तिनिपुखुरि गामिनि बिन'द ब्रह्म 22 बोसोर। तिनिपुखुरि गामिनि बलायदास मुंनि सुबुंनि नखराव हरनि समाव सोमजिदोंमोन बे जाथाया। जिउ गोमानाय बिन'द ब्रह्मखौ बलायदासआ दुरुंजों खानानै गाज्रि रोखोमै गाग्लोबनानै जिउ फोजोबनायनि अजद नखरनिफ्राय जाथायखौ लानानै ओनसोलनाङै गाज्रि थासारि सोमजियो। जाथायसालियाव तामुलपुर पुलिसनि हानजा नुजाथिहैनानै नायबिजिरनायखौ जागायो। अजद बायदिब्ला बलायदासआ दासिम खारखोमानानै दङ। सावस्रिनि थाखाय गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन। गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बेफोरबायदि जेंनाजों भुगिना दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन। गसाइगावनि सुलामपुराव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। थैनाय सुबुंखौ धुबुरी जिल्लानि हाथिथुरा दुद्रामारि गामिनि थागिबि नुर हुसेन होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय हरनि 10 रिंगा समाव न'निफ्राय गसाइगाव गुवाबारसिम फैबाय थानाय समावनो श्रीरामपुर रेलगेटनि खाथियावनो स्कुटि आरो गावनि ग्लेमार बाइकजों सौदावनानै जाब्रबथाय जायो। देहा फाहामसालियाव लांनो नाजादोंब्लाबो लामायावनो जिउ गोमायो नुर हुसेना। गोथै देहाखौ गसाइगाव पुलिसआ पस्टमर्टम खालामनो थाखाय थानायाव लानानै थाङो। BTRनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। BTRआव फिन परिबर्तन। गुवाहाटी हाइकर्टनि गोनांथार फोसावथाय। गरेस्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ मुसलपुरनिफ्राय बोखारनानै कामरुप मेट्र' रुङायाव लांनाय जाबाय। बे खौरांखौ लानानै जिल्ला नाङैनो रायजोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थाना आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरनाया आथिखालाव कामरुप मेट्र'नि रङियानि बिजिरसालियाव जासिगोन। बे खोथाखौ थांनाय 19 आगस्ट खालाराव गुवाहाटी गोजौ बिजिरसालि गुवाहाटीआ मोनसे फोसावलायनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। अदेबानि बे खौरांखौ लानानै बाक्सा जिल्ला नाङैनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेनि सायाव सोरखारा मा राहा लागोन उननि समावसो मिथिसिगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गेलेमुनि गोनांथार खौरां। मैयानि डुरान्ड कापनि गोनांथार मेचआव बड'लेण्ड एफसि टीमा इण्डियान आर्मी फुटबल टीमनि आखायाव जेनबाय। मैयानि नैथि खेबनि गोनांथार मेचआवबो बड'लेण्ड एफसि टीमा जेननो गोनां जायो। मख'नो गोनांदि इण्डियान आर्मी फुटबल टीमजों 1-2 गलनि फारागथियाव जेनो। बड'लेण्ड एफसिनि जेननायाव
रोजा रोजा फुटबल अनसायारिफ्रा गोसो बायनायखौ नुनो मोन्दों। गेलेमु जेननायखौ सहायनो हायैयाव माखासे फुटबल अनसायारिफ्रा सियार गारख्रुबना आब्रुथि गैयै खालामनायखौ नुनो मोन्दों। जारिमिनारि 132थि डुरान्ड कापनि खेलायाव बेबायदि थासारि खालामनायखौ गोबां सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो सोंखारदों।